खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियारि बे समाव माजबाटनि एमएलए बिथां चरण बर'आबो गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथां चरण बर'आबो बिथांमोननि जे थांखिखौ बुंथिदों जे बे समाव बिटिसिखौ दखल खालामनाय, जेरैखि जाया जोङो बिटिसिखौ दखल खालामगोन आरो बिटिसिखौ जोङो बा पावाराव बे समाव फैफिनगोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङाबो बे समाव जेरैखि जाया जायखिजाया थासारिजों बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय बा बिटिसिखौ जोंनि आवथायाव खालामनो थाखाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा आरो बेसिम बा बिटिसिखौ दखल खालामनो हानाय साहस, बे साहसखौ रायजो राजाफोरानो जोंनो होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा। राजनीति आमारतो सबरे एटाई चेष्टा पुनर आमी घूरी आहिम निश्चित यार कारणे आमी लागि आसो जिमान आमाक सीट लागे यार कारणे आमी चेष्टा करि आसो आरो सम्पूर्ण বিশ্বাস आमी घूरी आहिब आरो एखिनि साहस आमाक रायजोए दिसे। चरण बर'नि मोनसे गोख्रों बाथ्रा जे बे समाव बिटिसिखौ सासन खालामनो हानाय गोहो, बे गोहोखौ जोंनो रायजो राजाफोरानो होदों, बिटिसिनि रायजो राजाफोरानो होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा आरो अदालगुरियाव मोन 9टा बियाबनि गेजेराव बिथाङा बुंथिदों जे मोन 7 मोनगोना बा मोन 7 बियाबखौ जोंनि आवथायाव खालामगोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा। चरण बर' बिथांनि गोख्रों बाथ्रा जे बे समाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बे समाव सिङारि खामानिफोरा सोलिगासिनो दं, गोख्रोङै हाबाफोरा बे समाव सोलिबाय दं आरो बे समाव बिटिसिखौ जेरैखिजाया दखल खालामनो थाखाय जायखिजाया थासारि बा खैसार बे सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा आरो अदालगुरियाव मोन 7 बियाबाव जों देरहासार जागोना कनफार्म होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंहा गोहो दङ आरो गोहोखौ आरो साहसखौ रायजो राजाफोरानो जोंनो होदों जे फैबाय थानाय समाव जोङो बिटिसिखौ दखल खालामगोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां चरण बर' बिथाङा। नोंथांमोननि गेजेराव जे बुंथिदोंमोन सिगांनि सानाव जोङो जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे बे समाव बिपिएमनि गोबां दैदेनगिरिफोरानो गिदिर दैदेनगिरिफ्रा बे समाव बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन बुंनाय बायदि थिग बेबायदिनो चरण बर'आबो बिथांमोननि टारगेट बे बिथांखि बे बाथ्राखौ क्लियार खालामदों जे बे समाव चरण बर'आबो बयबा नङा बयबा मोनसे बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय तयार जादों, थामहिनबा बिथांखि लानायखौ बे समाव नुहुरो। थारैनो मख'नांगोन जे बे समाव गिदिर बिपिएफनि नेताफोरा जाय बिथांमोना बे समाव एमएलए सिगांनि बारग' एमएलए बेफोरबायदि जानानै दं, बिथांमोनखौ लाबोजोबगोन बिपिएफ राजखान्थि हान्जाया आरो बिसायख'थि गेलेनो थाखाय बिथांखि लादों बिपिएफ राजखान्थि हान्जाया आरो जेरैखि जाया बिथांमोननि थांखिया बिटिसिखौ दखल खालामनाय। बे समाव बिथाङा चरण बर' बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। राजनीति आमारतो सबरे एटाई चेष्टा पुनर आमी घूरी आहिम निश्चित यार कारणे आमी लागि आसो जिमान आमाक सीट लागे यार कारणे आमी चेष्टा करि आसो आरो सम्पूर्ण বিশ্বাস आमी घूरी आहिब आरो एखिनि साहस आमाक रायजोए दिसे। जिलार परातो मिनिमाम आमी राजनीति जिला हिसाबै आमार 2খন কিন্তু ওদালগুৰি সিভিল জিলা হিচাপে আমি 8খন টার্গেট লৈ আছো। 8খনত আমি 7টাটো পামেই। 8খনত 7টা পাম। থ্যাংক ইউ। রাজনীতি আমাৰতো সবৰে এটাই চেষ্টা পুনৰ আমি ঘূৰি আহিম নিশ্চিত ইয়াৰ কাৰণে আমি লাগি আছো যিমান আমাক সিট লাগে ইয়াৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছো আৰু সম্পূৰ্ণ বিশ্বাস আমি ঘূৰি আহিব আৰু এইখিনি সাহস আমাক ৰাইজে দিছে। জিলাৰ পৰাটো মিনিমাম আমি ৰাজনীতি জিলা হিচাপে আমাৰ 2খন কিন্তু ওদালগুৰি সিভিল জিলা হিচাপে আমি 8খন টার্গেট লৈ আছো। 8খনত আমি 7টাটো পামেই। 8খনত 7টা পাম। থ্যাংক ইউ।